ভূপেন্দানি রোজামির রইছে মানুহৰ বাবে যদি হে কোনো নেভাবে ভূপেন দা ওপৰত আছো যদি মোক অলপ চাবতা মই আপোনাৰ গানটো শিকি আছো মানুহৰ বাবে যদি হে কোনো নেভাবে मा खननाय जादों बिलाय लाबो नों रोंगोन नालाय जाम्बा रोङा जायोलै आंनिखौ खोनासं बुरबक পুরুকে মহিলার বাবে মহিলাই পুরুকর বাবে পুরুকে যদি মহিলার নহায় মহিলায় যদি পুরুকর নহায় जाथारदों आदा जाथारदों नङा एनआरसि सोलिबाय दं एनआरसि मा एनआरसिब्रा एनआरसि माने नष्ट राजनितिक करा सान साला बुरबक एनआरसि गैयाबा नों इन्डियाव थानो मोननाय नङा पाकिस्तान नङाब्ला बांलादेशआवसो थानांगोन नोङो नोम्फानि मुङा मा नों मा नोम्फा दंना गैया मा गामिमोन गासिखौबो नांजोबगोन बुरबक मा नाम नोम्फानि नामा गोसोखांदोलै र' साला बुरबकआ बै रेल साइटिंफोरावसो जोनोम जागोमोलाबायनाय नामालाय अबैध सन्दार नामालाय मानसियालाय मा सानाबाय थाखो गोसोखांबाय मेन्देला आंहाबो दङ गामि दङ मा नाम गामिनि मुङालाय सनितपुरनि बातासिपुराव आइबो दङ आफाबो दङ आइनि मुङा दुलि आफानि मुङा फान्थाव बे जायगायाव अनेक मानसि थायो एलनिबो थायो टिनिबो थायो डब्लिउनिबो थायो खिन्थु मानसिफ्रा बिराद अनलायनानै थायो मोनसे खोथा जाबाय नङा ना मेन्देला बुं बे एसे गोजान जायगायाव आं दंना चेयारमेनाव थांनानै गरनैसो बिना हरगोन आं नोंनो नों थांनायनि लाहार फाहारखौल' खालामदो जेबो सिन्था खालामना होमबा दिनैनो थांखानि चेयारमेन सारनियाव गोसोखांनायाव थांनायानो गाहाम सारे मा गा चा पा ला ला